खुलुमबाय बयनिसिमबो दिनैनि बे मोनाबिलियाव जोंनि सेन्ट्रेल बर' माहारियारि फरायसा आफादनि अफिसाव जोङो नैबे खौरां मेलनि गेजेरजों जोङो जे मैयाहाय जे जालांनाय जाथाय जे बर' माहारियारि फरायसा आफादा थांनाय 7 तारिख अक्ट'बर 2023 बेथ' उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जोंहा मोनसे सोमावसारनाय हाबाफारि लानायनि जि मोनसे थांखि लादोंमोन बेखौ लोब्बा लानानै बर' माहारियारि फरायसा आफाद उदालगुरि डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरि बिथांमोनहा मास मोनसेनि आगोल जितु पारमिशननि प्रसिडिउर्सखौ बानायनानै बिथांमोनहा थांनाय 5 तारिखआव सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय एनअसि मोननानै बिथांमोनहा 7 तारिखआव नि प्रग्रामनि थाखाय डेपुटि कमिशनार अफ उदालगुरि डिस्ट्रिक्टआ जि मोनसे पारमिशन होनांगौमोन बिथांमोना इन्टेन्शनेलि बेखौ होआखै आरो जोंनि 7 तारिखनि बनसुनि जे सोमावसारनायनि आलादा रायजो सोरजिनायनि जि सोमावसारनाय बिनि थाखाय पारमिशन बिथांमोना होआखै दा बेवहाय जों थोंजोङै नुनो मोनदों बे उदालगुरि डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन बिथांमोनहा मानगोनां डेपुटि कमिशनार बिथाङा जे मोनसे भारतनि संबिधान बादे मोनसे गोग्लैसोनाय हारिया ट्राइबेल जाथिया दि सोमावसारनो एबा गावसिनि जि मोननांगौ संबिधानिक बादे बेखौ बुंनो थाखाय बे प्रग्राम बानायनो थाखाय जे मोनथाय दंमोन बे मोनथायखौ बिथाङा टटेलि भायलेट खालामदों आन्डार आर्टिकल 19 to the Constitution of India we have every rights the freedom of movement freedom of speech जोंनि थांखि जोंनि लुबैनाय जोंनि हास्थायनायखौ जोङो डिमान्ड खालामनो हानायनि जोंहा मोनसे कन्स्टिटिउशनेल प्रोविजन दं नाथाय बे कन्स्टिटिउशनेल प्रोविजनखौ मानगोनां डेपुटि कमिशनारा डाइरेक्टलि आसाम गभर्नमेन्टनि जि मोनसे इन्स्टिगेशन आरो बिटिसि गभर्नमेन्टनि जि इन्स्टिगेशन बेखौ लानानै राजनीतिक बायस खालामनानै जोंनि बे गणतान्त्रिक डेम'क्रेटिक जि मोनसे मुभमेन्ट जोंनि आलादा रायजो सोरजिनाय बर' हारिनि थाखाय बेखौ टटेलि बिथांमोना नेग्लेक्ट खालामनाय जादों आरो भारतनि संबिधानखौ भायलेसन खालामनाय जादों आरो बे भायलेसन खालामनाय बे असनमान खालामनाया बनसुखौल' नङा नाथाय गासैबो बर' हारिखौ खालामनाय जादों दा बिनि जि मोनसे डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशना जे ट्राइबेलफोरनि सायाव रेसपेक्ट गैयै बर' हारिखौ सनमान होयै भारतनि संबिधानखौ भायलेसन खालामनानै जि मोनसे बेबहार देखायदों बे बेबहारखौ जोंनि बनसुआ जेब्लाबो निन्दा खालामदों आरो बे डेम'क्रेटिक भाबै बर' माहारियारि फरायसा आफादा सान्थि भाबै जोंनि गांनाय उखैनाय जोंनि भारतनि नेम बादे डेम'क्रेटिक भाबै आन्दलन खालामनायनि जि मोनथाय दंमोन बेखौ मोनैखौ दिनै बिथांमोननि सायाव जों खुद्रिदों बेनि थाखायनो गाबोन tomorrow जोङो फुंनि 5 तानिफ्राय मोनानि 5 तासिम जोङो मोनसे जोंनि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एरियासआव जों मोनसे जेनेरेल स्ट्राइक खालामनाय जादों बेहा टटेलि गासैबो अफिसेस मार्केट्स बाजार गासैबो गारि हान्था मेलाया बन्द जाजोबगोन आरो बेनि गेजेराव जों गाबोननि जि 9 तारिखनि जि मोनसे फुंनि मर्निंनि 5 तानिफ्राय बेलासिसिम 5 तासिम कमप्लिट जों रायजो राजाखौ जों सांग्रां खालामनो लुबैदों जे बे माबाफोर मोनसे समस्या जायोबा बेयावहाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोनहा निजेनो साबधान जानांगोन मानो होनब्ला दिनै जों बे बन्द'खौ होनो गोसो गैयामोन नाथाय भारत सरकारा एबा आसाम सरकारा जोंनि बिटिसि सरकार जोंनि एडमिनिस्ट्रेशना डिसि एसपि बिथांमोना जे जोंखौ भायलेसन खालामदों भारतनि संबिधान आर्टिकल 19 खौ दा बिनि थाखायनो जोंबो एखे रोखोमैनो बिथांमोननि बादे पलिसि बादे जोङो गाबोन जोङो बे बन्द'खौ होनाय जादों जेनेरेल स्ट्राइकखौ बेनि थाखायनो आं गुरैयै खावलायदों गेदेमा रायजो राजा नोंथांमोनखौ नोंथांमोना जि मोनसे बनसुनि बर' माहारियारि फरायसा आफादनि
under Article 19 to the Constitution of India जोङो आवाज होनो हानाय बिनो हानाय जों भइस होनो हानाय दा बेखौ बन्द खालामदों बिनि थाखायनो जोंबो दिनै फुल्लि माने बिथांमोननि एगेन्स्टआव जों टटेलि जेनेरेल स्ट्राइक जोंनि बिटिसि ओनसोलाव गाबोन फुंनि 7टानिफ्राय मोनानि फुंनि 5टानिफ्राय मोनानि 5टासिम होनाय जाबाय आरो बेयाव गासैबो रायजो राजाफ्रा मानिलायनानै जाहाथे नोंथांमोननि व्यक्तिक माने माखासे समयसाफ्रा समयसा जाया बिनि थाखायनो बयबो एलार्ट थालायलायनो थाखाय आं गुरैनो खावलायहरनाय जाबाय